जनायनि बालि जनाव श्रीमद भगवत महापुरान हप्ता ज्ञान यज्ञया थांनाय सानखालिनिफ्राय जागायबाय। जनाय बालि जान रायां समाजनि बानजायनायाव थांनाय समनिफ्रायनो 7 साननि हाबाफारिजों श्रीमद भगवत महापुराना जागायबाय। खुंफुं जानाय बे हाबाफारिया ओनसोलनिनो राजाखाना दैमायाव फुजा होनायनिफ्राय जागायो। मख'नो गोनांदि फुजा होबाय थानाय राजाखाना दैमायाव गोबां आइजोफोरनि जथायै धोरोमारि मेथाइ खननाय आरो मोसानायखौबो नुनो मोन्दों। बेबायदिनो गोबां सिबियारिफोरखौ बे फुजा होनायाव लोब लोबै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों आरो फुजा होनायजों लोगोसेयैनो गोबां मेहेरगोनां हाबाफारिफोरबो लानायखौबो नुनो मोननाय जादों। हाबाफारिखौनो लोब्बा लाखिनानै बिथांमोननि दैदेनगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो बे समाव आबुङै मिथिना ला। नमस्कार जनाव जेतिके प्रथमे आमी सकलो भारतवर्ष तथा अসমबासी राइजলৈ आमार शिवरात्रिर शुभेच्छा ज्ञापन करूँ और लगते आमी अवगत करिब विचारों जेहेतुके आमार अखम तथा धेमाजी जिला अंतर्गत राजाखाना गाँव पंचायतर अंतर्गत बालिजान गाँवत सप्ताहजुरी भागवत ज्ञान पुराण आरम्भ होइसेही और याते आमी उपस्थित थाकूँ और यात भक्त जनके आज उपस्थित थाके और लगते आमार सदूर बृंदावनर पर आमार विपिन आचार्य महाराज उपस्थित थाके और लगते तेखेतर लगत पुष्पचरण आमार शास्त्री तेखेते उपस्थित थाके और जी उद्यापन समितिये बहुवन कष्ट करी भागवत सप्ताहजुरी पुराण करिছে। तेखेतलोकको आमी गोर्खा डेभलपमेंट काउन्सिल तथा आमार गोर्खा राइज तथा आमी अসমबासी হৈ तेखेतलोকক धन्यवाद ज्ञापन करूँ और भविष्यतर दिनत এই ধৰণে आमार सनातन जी आमार हिंदू सनातन धर्मक লৈ जी तेखेतलोके আগবাঢ়ি आइছে तेखेतलोके सकलोৱে जाते सरकाৰৰ পৰা ধৰি আৰু अन्य संगठनों तेमलोকক समर्थन करी जाते आमार এই सनातन जी धर्म तेमक আগবঢ়াই নিবৰ কাৰণে আমি সকলোকে आह्वान जानाओ और अनुरोध जानाओ और ये पुनर्बार आमी आको এই मंचर जोगेदिए आज बालिजान এই आमार सप्ताहजुरी पुराणर मंचर जोगेदिए आमी আজি जी शिव आमार शिवरात्रि आमी এই शिवरात्रिर कारण आमी पुनर आंतरिक शुभेच्छा ज्ञापन करूँ। धन्यवाद।